नायबानो जाबाय नै ओरैबायदि मोजां नुखायो माने नै बै जों सान हाबसिगोन आरोना बेलासिनि ओरैबायदि बरिया माने आदैया जिरायनानै दं। इयावनो थायो नामा आदै नोङो? मा मोसौफोर लाबोदों नामा? मोसौ खाफैदों? दे होमबा दे होमबा थाथ' आदै। नै दायो ओरै थांबाय थानोसै आरोना नै खासिबारि गोजा ओमफ्राय ओरैहाय नै हाजो सेरनो बे लामाया दं आरोना। ओमफ्राय नै दायो ओरै फुरा सोरगिदिं हाजो आरोना नै सोमखोर हाजो दंफां लाइफांनो बरियाखा नै बे दंफां बिबार आरो दै बै दंफां बिबार ओरैबायदि मोजां नुदों माने नै फुरा सोरगिदिं माने ओरैबायदि समायना नुयो माने हाजोनि भिउफोरखौ। दायो आं नैबेजों थांगोन, बेजों ओरै सिद्दा थांगोन आं ओरै गेजेरजों थांनानै खोन्थाहैगोन। गाइस आं दायो माने ककिलानि मोनसे हाजोआव बेरायनो फैदों आरोना। ओमफ्राय नै दायो बे हाजोआनो जादों जोंनि खाथियावनो जाखायो आरोना। ओमफ्राय बे हाजोआ जादों ककिलानि सि बस्ति आरोना। ओमफ्राय बे बस्तिजों नांजाबनाय हाजोखा बियो। दायो आं ओरै बे सिङाव थांनानै देखायगोन गाइस माने एसे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। नै ओरैनिफ्राय फैदों आरोना। ओमफ्राय नै हाफ्रा ओरै फुरानो बेफोरखौहाय दैया बरबाद खालामजोबखाबाय माने हाखौ। बिसिनाथ' माने प्लेन हा होननायानो गैखायामोन आरोना। ओमफ्राय बेयाव जि एसे दंमोन बेखौ बालाजों फुरा बरबाद खालामजोब्बाय दैया माने ओरैबायदि मानसिखौ बरबाद खालामनो हायो आरोना। नै बेफोर बेसेबां नुदों बेफोरो माबा हा मोजां गोजामोन गाइसमोन ओरैबायदि लस खालामना होबाय आरोना दैया। जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै लाइक शेयार साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय। ओमफ्रायो माने नै दायो आङो बे हाजो सिङाव बेरायनो थांगोन आरोना। ओमफ्राय एसे भिडिअखौ नायलांनानै होदो, भिडिअखौ नायदो ओमफ्रायथ' आंजों लोगोसे भिडिअखौ थफादो आरोना। नै दैया बेबायदि अबस्था खालामनानै होबाय गाइसमोन नै ओरैबायदि दुखु नांथाव आरोना। दैया ओरैबायदि मानसिनिखौ बरबाद खालामना होयो आरोना। जि दं माने बेफोरबो फुरा गैयि खालामना होयो आरोना। नै जाबाय नै बेसेबां प्लेन हा दंमोन, बेसेबां गुवार प्लेन हा दंमोन माने दैया फुरा बरबाद खालामनानै होबाय गाइसमोन। बिसिनाथ' माने प्लेन हायानो गैखाया नालाय, हाजो गोजा नालाय। ओमफ्राय जि एसे प्लेन हा दंमोन बेखौबो फुरा बरबाद खालामना होबाय। नै माने हाजो सेरावनोखामोन आरोना बे हाया बरियानो। ओमफ्राय ना नै दैयानो फुरा बरबाद खालामनानै होबाय। नै गाइसमोन जों दायो माने मोनसे हाजो सिङावहाय बेरायनो फैदों आरोना। ओमफ्राय नैबे खासिबारि ओरैबो खासिबारि बे गेजेरहाय फैदों आरोना जोङो। ओमफ्राय दायो हाजो सिङाव हाबफैनानै दं। ओमफ्राय हाजो सिंनि एसे भिउफोरखौ एसे देखायनो आरोना गाइसमोन। एसे नायबानो जाबाय भिउफोरखौ। नै ओरै बरिया नुहुरखायोनो आरोना। नै हाजो गोजा, हाजो ओमफ्राय खासि नै ओरैहाय दै, बे दैजोंहाय दायो आं थांना खोन्थागोन आरोना ससे। दायो नैबे लामाजों थांगोन गाइसमोन। नै लामाया हाब्रु गोजाखा आरोना लामाया। नै एसे नायबानो जाबाय। उफाय गैया गाइसमोन माने बेरायनो फैदों नालाय थांथारनांगोन आरोना, लामा गाज्रिबाबो हाब्रुबाबो। नै हाग्राबारि बेजों गारि थांखायो आरोना, बाइक स्कुटिफ्रा बेजों थांखायो। ओमफ्राय माने नै दायो थांगासिनो दं नै बिराद बरिया माने नै जायगाफ्रा। नै दायो थांगासिनो दं आरोना गाइसमोन। नै ओरैबायदि हाजो सिंनो थांगासिनो दं हारसिंनो। नैबे जायगासिम मोनफैबाय आरोना गाइसमोन। बिराद गोथौ हाबबोबाय आङो। ओमफ्राय दायो नै बेयाव माने दालांनि ना मानि बेयाव खुन्था गायनानै दोननाय दं आरोना नै मोननै। ओमफ्राय दायो आं बिनिफ्राय थांला आरोना। दायो आङो थांफिननोसै माने बिराद गोजान फैबाय आङो, माने एसे मोनाहांबो जाबाय आरोना। ओमफ्राय दायो आङो बे लामाजों फैदोंमोन, दायो आं बे लामाजों थांबाय थाफिनसै गाइसमोन। दायो थांफिनबाय आङो गाइसमोन। माने हाजोआव हारसिं फैनाया मोजां नङा आरोना, बे एसे गिथाव बाथाव मोनो आरोना, गोसोफोरखौ बारा स्रां मोना। बेखायनो दायो आङो नैबे ससेनिफ्राय फैफिननाय जाबाय आरोना। लामाया नै बेफोरबायदि आरोना। दायो आं थांफिनगासिनो दं, बे लामाजों फैदोंमोन आङो। नै खासिबारिनो हाजोआव बेरायफैदोंमोन आरोना। नै खासिबारि गोजा माने नै ओरैबो खासिबारि, ओमफ्राय गेजेरजों लामा बरिया नुयो माने।